जादव स्वर्गीयारि जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय जों बयनिबो सिबिजाथाव जोंनि बड'लेण्डनि EM मुस्रि दावबायसा बर' जोंनि गेजेराव नुजाथिनो हानाय जों बयनिबो सिबिजाथाव नोंथांमोन बयनिबो अनजालु आंगो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि EM मुस्रि अमिय कुमार बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफाद गवालपारा जिल्लानि आफादगिरि मुस्रि सन्तोष हाज'वारि आरो जोंहा माखासे राभा हासं अट'नमास काउन्सिलनि EM बिथांमोन दंफैबावो मानव गेदेर नोंथांमोन जोंनि गवालपारा जिल्लानि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि आरो बिबानगिरि नोंथांमोन गवालपारा जिल्लानि दाब दाब गामिनिफ्राय बेवहाय नुजाफैनो हानाय आंनि आइ आफा रायजो राजा अनजालु फंबाय बिनानाव नोंथांमोन बे बुहुमाव दं आरो बियो दैखं खोलायाव दं नङा होमबा बे दैखं खोलायाव दिनैनाय बर'नि गेजेराव
बर' भारतदलखौ 113 बोसोर सिगाङावनो गायसनदों आरो 113 बोसोर सिगाङाव गायसननानै बर' समाजखौ दैदेननायनि जे जोंनि बर'नि गोदो गोदायनि सोलिबोनाय जोंनि समाजखान्थि दं जोंनि समाजखौ खुंनायनि नेम निति रीति नीतिफोर दं बेखौ बिजाब महरै साफायनानै दिहुनदोंमोन 1915 मायथाइयावनो बर' फिसा आयेन गोदो माने बर'खौ लिरनो हांखो गैयैखाय आरो जोंनि रावा बेयाव गोसारला जोबनानै एफा एनै सोरनिबा नांदेर नुंदेर जानायजों जाबजों जोबोद गोब्राबमोन बर' रावखौ लिरनाया आरो जोंहा ओंखार गैया बे समाव आरो जोंहा स्क्रिप्ट गैया थाखानाय स्क्रिप्टआव जोंनि रिंसारथिखौ बुंनो थाखाय उच्चारणखौ बुंनो थाखाय जोंहा हांखो गैया बेफोरखौ लानानै लिरगिरिफ्रा जोबोर गोब्राब जायोमोन बर' रावखौ लिरनायाव आरो